कम्फर्ट जन सोदोब एबा वार्डखौ जोङो गोबां गिदिर गोलाव मानसिफोरनिफ्राय खोनानो मोनबोबाय लोगोफोर आरो बिजाबावबो गोबां बार लिरनाय नुबोनो मोनबाय। कम्फर्ट जन सोदोब एबा वार्डआबो गुबुन वार्डफोर बायदिनो खामानि मावो, नाथाय बेखौ जों बिजिरनानै नायोबा गोबां गिदिर रिजाल्ट मोननो हायो लोगो। गिदिर गोलाव मानसिफोरनि बुंनाय बायदिब्ला कम्फर्ट जननिफ्राय गोजानाव थानांगौ। कम्फर्ट जना मानसिनि लाइफखौ गाज्रि खालामो। कम्फर्ट जना मानसिनि सक्सेसखौ हमथायो। बेफोरबायदि गोबां बिजाबाव लिरनाय जादों आरो गोबां गिदिर गिदिर स्टेजफोराव स्पेस होनाय जादों गिदिर गोलाव मानसिफोरा। जों दा दिनै बे भिडिअ'आव बे कम्फर्ट जन सोदोब एबा वार्डखौ बिजिरनानै नायगोन लोगोफोर। नोंथांमोना जुदि मिथिनो लुबैयोबा भिडिअ'खौ जोबजासे नायलां। हिसाबनिफ्राय बांसिन दिन एबा गोलाव समसिम आराम खालामनायखौनो कम्फर्ट जन होननानै बुंनाय जायो लोगोफोर। जेरै जोंनि बर'आव होनो मावा दाङा जानायल', मालायनि सायाव जानायल', बेफोरबायदिखौनो कम्फर्ट जन होननानै बुंनाय जायो। दा कम्फर्ट जना मानसिनि लाइफआव मानि थाखाय एसेबां गाज्रि खालामो बेनि एग्जाम्पलनि थाखाय नैबे मोनसे द्रामाव लोगोफोर बुंजासे माइरं दं। बे बुंजासे माइरंनि सायाव मानै एन्जरा गाखोयो। बेनिफ्राय मासे एन्जरा एसेल' जानानै ओंखारलाङो आरो मासे एन्जरा जोबजासे जाबाय थायो। जोबजासे जाखांनानै बियो द्रामनि गाहाय बाहागोआव थाहैयो आरो बियो ओंखारनो लामा मोना। नुबायना लोगोफोर कम्फर्ट जना मासे एन्जरनि लाइफखौ बेसेबां गिख्रंथाव लामायाव दोनखो। थिग मानसिनि लाइफआवबो लोगोफोर कम्फर्ट जन वार्ड एबा सोदोबा बेबायदिनो खामानि मावो। सानसे साननैल' मोजां थानो हायो लोगोफोर कम्फर्ट जनजों लोगोसे, नाथाय फिउचाराव मानसिया थैजासिम खुसि एबा सान्थियै थानो हाया। बेनिखायनो मानसिया कम्फर्ट जननिफ्राय गोजानाव थानांगोन आरो बेनिफ्राय ओंखारनानै गावनि आखाइजों खामानि मावनांगोन। माबा मोनसे टारगेट लानांगोन इयुनाव मोजाङै खुसियै थांनानै थानो थाखाय। दा नोंथांमोना बे भिडिअ' नायनानै मोनथिबाय जानो हागौ कम्फर्ट जना मा। नोंथाङा बेखौ साननानै नायदो। नोंथाङा दिनैसिम दासिमाव कम्फर्ट जनाव दङ ना माबा मोनसे साक्सेसफुल होसोनायनि लामायाव दङ? नोंथाङा साननानै नायनो हागोन दा गावनि लाइफखौ।